नोंथांनि देहाया जायखिजाया रोखोमनि सानाय सुनायजों भुगिनांनानै दङ नामा? मोदोम सानाय एबा मोदोमनि जायखिजाया बाहागोआव दुखु मोननाय एबा बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। नोंथांमोना जायखिजाया रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ लानानै साननांगौनि बाथ्रा गैलिया एबा फाहामथाय लानो गोजान जायगायाव थांनांगौनि गोनांथि गैलिया। नोंथांनि देहानि सानाय सुनायखौ खम बेसेनावनो फाहामथाय होनो क'क्राझार सहराव साखाफारा रोंगौथि गोनां फिजियोथेरापिस्ट डॉ. शिला बसुमतारीया। क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापिस्ट डॉ. शिला बसुमतारीनि वेलनेस फिजियोथेरापी क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेशन सेन्टारा नोंथांनि देहा मोदोमनि जायखिजाया सानाय सुनाय आरो बेंगुराथिखौ गावनि नायबिजिरसं मिरुजों लोगोसे नोंथांनि न'आवबो थांनानै फाहामथाय होनो साखाफारा। फिजियोथेरापिस्ट डॉ. शिला बसुमतारीनि वेलनेस फिजियोथेरापी क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेशन सेन्टाराव नोंथांमोननि देहायाव सोमजिथाव गाहायाव होनाय जेंनाफोरनि सायाव नोंथाङा फाहामथाय लानो हागोन। गुबैयै स्ट्रक, स्पर्ट्स इंजुरी, स्पन्डिलाइटिस, साइटिक पेन, जॉइंट पेन, स्ट्रेन एंड स्प्रेन, फ्रोजन शोल्डर, पोस्चरल करेक्शन, पीडियाट्रिक पीटी जों लोगोसे मल्टीपल स्क्लेरोसिस, फोर्स लंग इन्फेक्शन, पार्किंसंस डिजीज, फोर्स फ्रैक्चर्स, डिस्क प्रोलेप्स एबा स्लिप डिस्कनि फाहामथायखौ लानो हागोन। बेजों लोगोसेनो नोंथांनि न'आवबो थांनानै फाहामथाय होनो साखाफारा। बिब्दिब्ला नोंथाङा नोंथांनि देहानि जेंनाखौ सुस्रांनो वेलनेस फिजियोथेरापी क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेशन सेन्टाराव थाबैनो सोलाद लाहरदो। होखानाय जानबुं अनजिमा 9101439836 आव थाबैनो फोनांजाब खालामनानै सोलाद लाहरदो। आंनि मुङा डॉ. शिला बसुमतारी, फिजियोथेरापी। आंनि क्लिनिकनि मुङा वेलनेस फिजियोथेरापी क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेशन सेन्टार। बेयो कादामटलानि जावा श'रूमनि फार्स्ट फ्ल'राव दङ। आंनि बेयाव क्लिनिकआव स्ट्रोक, स्पर्ट्स इंजुरी, स्पन्डिलाइटिस, साइटिका पेन, जॉइंट पेन, स्ट्रेन, स्प्रेन, फ्रोजन शोल्डर, पीडियाट्रिक फिजियोथेरापी, आफ्टर सर्जरी, पोस्ट लंग इन्फेक्शन बेफोरनि ट्रिटमेंट होनाय जायो। एन्ड लोगोसे बेयाव कपिंग थेरापी, ऑर्थोपेडिक मैनुअल थेरापी, कार्डियोपल्मोनारी थेरापी, स्पाइनल मैनुअल थेरापी बेफोरनिबो ट्रिटमेंट होनाय जायो। आरो लोगोसे जाय पेशेन्टआ माने बेहाय आंनि क्लिनिकआव फैनो हाया, स्ट्रोक पेशेन्ट जेरै स्ट्रोक पेशेन्ट बिसोरनि थाखाय आं होम भिजिट सार्भिस होयो। बेखौ माने न'आव थांनानै ट्रिटमेंट होयो आरो बेजों लोगोसे दानि लाइक डे टु डे लाइफआव सानाय सुनायनि बेमार थाखायो। थ' सानाय सुनायनि जेरै बेक पेन, शोल्डर पेन बेफोरनि नी पेन बेफोरनि ट्रिटमेन्टबो होयो आरो 2 बोसोर जाबाय रानिं जागासिनो।